बे बान्था मोननाया जों दिनै फोसावबाय। जों दिनै बेवहाय एसामिस निउस चेनेलावबो एसे आगोलावसो जों होदों। बेवहाय जोङो गासै मोन 11 जेनोखि बर' थुनलाइ आफादनिफ्राय बान्था होयो, बे बान्थाखौ जों दिनै फोसावदों। आरो बेवहाय सोर सोर बान्था मोनदों आं नोंथांमोननो एसे बुंनो लुबैदों जे नैबे बोसोरनि जेनोखि रांसार थुनलाइयारि बान्थाखौ मोननो हादों मुस्रि रबिन नार्जारि बिथाङा सनितपुरनि। आरो बेजों लोगोसे समेश्वरी ब्रह्म लिटारेरि बान्थाखौ मोननो हादों, थुनलाइ बान्थाखौ मोननो हादों रमाकान्त बसुमतारी, बिथाङा तामुलपुरनि। सानजारां लकेश्वर ब्रह्म, बेवहाय हारिमु बान्थाखौ मोननो हादों मुंश्री देवेन्द्रनाथ ब्रह्म, बिथाङा गुवाहाटीनि। बेजों लोगोसे जोङो हाब्राघाट बान्थाखौ मोननो हादों कनिष्क हाज'वारि, बिथाङा गवालपारानि। बिथाङा हारिमुनि सासे जोबोद एक्सपार्ट, जों जायखौ अस्ताद होननानै बुङो। प्रबन्नाथ बरगयारि थुनलाइयारि बान्थाखौ मोननो हादों रिम्बा वारि, बिथाङा बिजनीनि, बिथाङा मोनदों। प्रमिला खाख्लारि ट्रान्सलेसन एवार्ड बान्थाखौ मोननो हादों जोंहा तरेन बर' थुनलाइ आफादनि आगोलनि आफादगिरि। आरो लोगोसे फ्रिडम फाइटार जगेन्द्र कुमार बसुमतारी बान्थाखौ मोननो हादों नित्या बिनोद औवारि, सासे बिथाङा एसएस अफिसार आगोलाव, बिथाङा एडिसि जानानै रिटायार जानाय मानसि, बर' बिजोंजों फैनाय। सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्म मावरिया हावरिया बान्थाखौ मोननो हादों फरायना शिल्पा ब्रह्म, जाय गथ'आ बिमा गैया बिफा गैया, जोबोद दुखुथिया, बेबायदि गथ'नो बे बान्थाखौ होनाय जायो। बेवहाय एवार्ड फर सिकिउरिं हाइएस्ट मार्क्स इन बड' MIL इन HSLC एग्जाम 2025 श्री नयनमणि बर' तामुलपुर, बिथाङा बेखौ मोननो हादों। आरो लोगोसे हांमाश्री ब्रह्म स्टुडेन्टस इन्सपिरेसन एवार्डखौ मोननो हादों नबजित बसुमतारी, बाक्सा, बिथांमोना। बे जाबाय जोंनि बान्थाफोर। आरो बेजों लोगोसे जोङो 2025 मायथाइयाव जायफोरनाखि साहित्य एकाडेमि बान्था मोनबाय, बेवहाय मेइन बान्थानि अनगायै जों 3 मानसिखौ जों देग्लाय बेवहाय बरायगोन, बिथांमोनखौ जों लेंहरखाबाय। बे बान्था मोननाया जों दिनै फोसावबाय। जों दिनै बेवहाय एसामिस निउस चेनेलावबो एसे आगोलावसो जों होदों। बेवहाय जोङो गासै मोन 11 जेनोखि बर' थुनलाइ आफादनिफ्राय बान्था होयो, बे बान्थाखौ जों दिनै फोसावदों। आरो बेवहाय सोर सोर बान्था मोनदों आं नोंथांमोननो एसे बुंनो लुबैदों जे नैबे बोसोरनि जेनोखि रांसार थुनलाइयारि बान्थाखौ मोननो हादों मुस्रि रबिन नार्जारि, बिथाङा सनितपुरनि। आरो बेजों लोगोसे समेश्वरी ब्रह्म लिटारेरि बान्थाखौ मोननो हादों, थुनलाइ बान्थाखौ मोननो हादों रमाकान्त बसुमतारी, बिथाङा तामुलपुरनि। सानजारां लकेश्वर ब्रह्म, बेवहाय हारिमु बान्थाखौ मोननो हादों मुंश्री देवेन्द्रनाथ ब्रह्म, बिथाङा गुवाहाटीनि। बेजों लोगोसे जोङो हाब्राघाट बान्थाखौ मोननो हादों कनिष्क हाज'वारि, बिथाङा गवालपारानि। बिथाङा हारिमुनि सासे जोबोद एक्सपार्ट, जों जायखौ अस्ताद होननानै बुङो। प्रबन्नाथ बरगयारि थुनलाइयारि बान्थाखौ मोननो हादों रिम्बा वारि, बिथाङा बिजनीनि, बिथाङा मोनदों। प्रमिला खाख्लारि ट्रान्सलेसन एवार्ड बान्थाखौ मोननो हादों जोंहा तरेन बर' थुनलाइ आफादनि आगोलनि आफादगिरि। आरो लोगोसे फ्रिडम फाइटार जगेन्द्र कुमार बसुमतारी बान्थाखौ मोननो हादों नित्या बिनोद औवारि, सासे बिथाङा एसएस अफिसार आगोलाव, बिथाङा एडिसि जानानै रिटायार जानाय मानसि, बर' बिजोंजों फैनाय। सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्म मावरिया हावरिया बान्थाखौ मोननो हादों फरायना शिल्पा ब्रह्म, जाय गथ'आ बिमा गैया बिफा गैया, जोबोद दुखुथिया, बेबायदि गथ'नो बे बान्थाखौ होनाय जायो। बेवहाय एवार्ड फर सिकिउरिं हाइएस्ट मार्क्स इन बड' MIL इन HSLC एग्जाम 2025 श्री नयनमणि बर' तामुलपुर, बिथाङा बेखौ मोननो हादों। आरो लोगोसे हांमाश्री ब्रह्म स्टुडेन्टस इन्सपिरेसन एवार्डखौ मोननो हादों नबजित बसुमतारी, बाक्सा, बिथांमोना। बे जाबाय जोंनि बान्थाफोर। आरो बेजों लोगोसे जोङो 2025 मायथाइयाव जायफोरनाखि साहित्य एकाडेमि बान्था मोनबाय, बेवहाय मेइन बान्थानि अनगायै जों 3 मानसिखौ जों देग्लाय बेवहाय बरायगोन, बिथांमोनखौ जों लेंहरखाबाय।